tourism ro abo pura slameni no kono ning gakta we ma hal loiba sna sokar gari parking phemo kiting paina nisin borok jato sugdong nan mote oro buri roni reading जी सर जों तिनि एग्रिकालचार डिपार्टमेंट नि होते गोबां मा थायो नायका पयला नायका जों बेलफांगो तबो आरो मार्केट दंनाय तिनि अफिसार तिनि आरो फाइजा आबोना सुका एका बेलफांगो आरो मार्केट उस्थ लुंनाय तबो कानाम खायो नायथखायो एका आबोनि बागै जों तिनि आरो जागा नायका एबं आबोना सुजाखा बोसका मार्केट दंनाय अब दातिने एप्रुव खुंबाय थानाय दातिने अब टेन्डार बुंनाय आबोन परेखाय जों नायका चिनि सनखला गोसाम बाजार दीर्घ दिन चिनि रामचंद्र घाट विधानसभा केन्द्र बिसिंग अब कायसा खोजंनाय बाजार आबो बुसकांते हाईवे सलि दंगो ओ हाईवे नि बुसकांगो आगुलिनि आहाय खायै जोंबो ओ सिटी सेंटर नि हायखायै आरो सामना बगासिनि इंडियन नेशनल साखा इंडियन साइड ताबो आबो डिजाइन नायथखाय खालायनाय आबो खायमाने परे नारंनाय गोबां मा दुकानाराव ठगजांनाय एकाखाय आ दुकानाव थांमाने परबर्तीबो आ बहुत जे दुकान गोनां मालिक दंना बरनो बुदिनाय जोंगा जागाबो नायखा आबो खास जागा तिनि तहसिलदार बारो फायखा समन नायखा आबोन परेखाय जों तिनि अब बेलसराव फायखा ओ बेलसराबो जों मार्केट खायना बागै ओ मार्केट नायखा बेलसरा नि को जागा गिस्तिराते बाजार नि कराव चेयारमैन गोनां चेयारमैन समरो तका ओ मार्केट अमनो बस सबायै आरो मार्केट जों थाबो सलामनाय तामनिखाय मो इंटरनेशनल बॉर्डर बांग्लादेश बाय और तक कैसा सबसे और बॉर्डर हाट होंगे हम प्रपोजल दंग ताबू बाबा का सामसली दंग ठीक है और बॉर्डर हाट बहुम थानाय के बॉर्डर हाट का कैसे न बेलसर कैसा इंटरनेशनल बॉर्डर ने कैसा बिराय हाथी फोटो रूम थानाय मार्केट फोटो रूम थानाय निकाय ओ मार्केट दो दातिनो ताबू जों रिपेयरिंग फाइनेंस बागै आंनि निजे एभेलेबल फाननाय फाइनेंस बागै आं गनो खम रिजा तो दातिनो खायनाय फान फायखायनो इनके खा खालायो चिनि रामचंद्र घाट विधानसभा केन्द्र गोबां मा थायो जों इनखौ अमथिखेन चिनि डेभलपमेंट नि सामनो जों थांनाय ताय तिनि एग्रिकालचार डिपार्टमेंट होते बर फार्मर क्लाब रनो जों मानि बांने निकक दंगो एकायते कैसा एग्रिकालचार डिपार्टमेंट होते चिनि मुखैथिं र जेमन हाचिं सुतिर तनिना नि बागैबो जों गोडाउन तिनि बेलफांगो कैसा जागा सुका कैते कैसा का आमपुरा उनाय इनका अमथिखेन तरक खायै तेबो डेभलपमेंट नुय दंगो चिनि रामचंद्र घाट एवं फार्मर जे कैसा कोनी ट्रेनिंग सेंटर आबो नॉलेज सेंटर अब टेंडर उंगी पैसा 55 लाख टाकानि अब आमपुरा उंनाय अब दातिनो तांजांनाय ताबो इका अमथिखेनो जों लुकुरंनि चुबा चुमाने लुकुरंनि हामजांमा माने चिनि रामचंद्र घाटनो जों सासा खायै डेभलपमेंट नि बिसिंथि खायनायनि बागै जों ताव जातबो